टंला कलेजनि बर' बिफाननि मोनसे बाख्नायथाव हाबाफारि। टंला जौमा फरायसालियाव गिबि खेबनि थाखाय बुहुम सुबुं थुनलाइ सान फालिदों। बे समाव जों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला जौमा फरायसालिनि मोनसे बाख्नायथाव हाबाफारि लानायखौ दिन्थिनो लादों। बुहुमनां सुबुं थुनलाइ सान फालिनायजों लोब्बा लाखिना टंला जौमा फरायसालियाबो फालिदों। टंला जौमा फरायसालिनि बर' बिफान आरो IQACनि बानजायनायाव सेथि बुहुम सुबुं थुनलाइ सानखौ टंला कलेजनि अडिट'रियाम नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंदों। फालिथाय हाबाफारिखौ बेखेवना होयो टंला जौमा फरायसालिनि गोरायुं डक्टर प्रसेनजित दैमारिया। दिनैनि बुहुम सुबुं थुनलाइ साननि हाबाफारिनि मासिगिरियाव टंला जौमा फरायसालिनि बर' बिफाननि बिबुंगिरि समेश्वर बर'आ सामलायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो। थुनलाइगिरि आजिरा मोननाय फोरोंगिरि लिरगिरि धीरेन बर' नार्जारिया बिथाङा सुबुं थुनलाइनि सायाव मेहेरगोनां बिबुंथि लाखियो। सानसेनि हाबाफारिजों टंला जौमा फरायसालिनि बर' बिफान आरो IQACनि सेथि सुबुं थुनलाइ सान फालिनायाव बर' बिफाननि गासै बिबुंगोरा जौमा फरायसालिनि फरायसाफोर लोगोसे जौमा फरायसालिनि बायदि बिफाननि बिबुंगोरा बिथांमोना बाहागो लाना जाफुंसार खालामो। सुबुं थुनलाइ साननि हारिफोर दङ आरो बबेबा मोनसे माहारिया खुलुमबाय। टंला जौमा फरायसालिनि बर' बिफाननिफ्राय जानानै जों दिनै गिबि खेबनि थाखाय जोङो जोंनि फरायसालियाव जोङो बुहुम सुबुं थुनलाइ सान फालिदों, माने वर्ल्ड पपुलार डे। मोनसे समाव गुबुन कलेजफोरा खुङो, नाथाय जोंनि हालामाव जोंनि कलेजाव जों देग्लायनि थाखाय फार्स्ट गिबि खेब खुंनाय जादों। बेयाव आरो बिसेसखौ जोंनि दा सिलेबासफोर फरायनायनि जि फराफारि बेफोराव गासैबो सुबुं थुनलाइनि फकलरनि आयदा माखासे दङ। बे आयदाफोरखौनो जोङो जेरैहाय फोरोंलांनो हायो आरो एडभान्सै जों फोरोंलांनो हायो नामा जोंनि फरायसाफोरनि थाखाय, फरायसाफोरा एसे एडभान्सै मिथिनो हायो नामा, बेबायदिहाय नैबे सुबुं थुनलाइ सानखौ दिनैनि दिनाव खुंनाय जादों। ओरैनो फकलर थुनलाइया बुहुमावथ' बै समाव जागायजेनदों, माने ग्रिम ब्रादार्स मोना, जार्मान बिथांमोना आरो गिटनार एन्ड मार्शेल हाउस मार्शेल होननाय बिथांमोना बिजाबखौ सफायदोंमोन 1812 समावनो। 1846नि दिनैनि बा आगस्ट दिननिफ्राय बे फकलर सोदोबखौ बिनि सिगाङाव भल्क्सकुन्डेमोन, जार्मान सोदोबखौ भल्क्सकुन्डे होनना बुंदोंमोन, जायखौ सुबुं थुनलाइ। आरो बै सुबुं थुनलाइफोराव बेनो मा गोग्लैसोना थानाय गामियारि बा माने पिजेन्ट ससाइटि आबादारि समाज बैसोरनिफ्राय बिसोरनि गेजेराव हाबनानै थानाय सुबुं सल'बाथा, टेल्स फेबल्स, बेनिफ्राय मा होनना बुङो नेरेटिभ्स, बेलाद, बेनिफ्राय आरो मा होनना बुङो मिथ बायदि बेफोरखौ लानानै बिथांमोना जागायजेनदोंमोन आरो सिरियासलि बिथांमोना स्टाडि खालामदोंमोन। बेनिफ्रायनो सुबुं थुनलाइया दिनै जोनोम जादों। बेखौनो थेवबो 19 जौथाइनि गिबि समाव जादों नालाय, 1812 माने 19 जौथाइनि गिबि आर्लि अफ दि 19th सेन्चुरि। दा बेयाव जादों, थेवबो दिनै बे सुबुं थुनलाइ बुहुमाव जोबोद गुवारै बे गोसारनो हाबाय। मानो होनबा गुबुन गुबुन थुनलाइ गुबुन गुबुन आयदानिख्रुइ सबनिख्रुइ गुदिया जाबाय सुबुं थुनलाइ, कर साबजेक्ट। फक माने मानसिफोरखौ बुंदों, फक माने पिपल मानसिफोरखौ, आरो लर माने स्टाडि बिसोरनि सोमोन्दै फरायनानै दोननाय, बिसोरनि आबाद, बिसोरनि मावनाय दांनाय, बिसोरनि स्टाइल अफ लाइफ बेखौ माने फरायनानै नायनाय। बिथांमोना जदिअबो लेस डेभेलपमेन्ट उन्दै थाखोनिमोन, नाथाय बिथांमोननि जि इनारमास जि क्रिएसन, पिकुलियार क्रिएसन, बेखौ दिनैनि बुहुमनि मानसिफोरा माने नेग्लेक्ट खालामनो हाया। बेखायनो बिथांमोनखौ गोसोखांनानै दिनै बुहुमाव सुबुं थुनलाइ सानखौ फालियो। ओंखायनो जोंबो टंला कलेजाव जों गिबि खेबनि थाखाय फालिदों आरो बेखौ इयुननि समफोराव जों मोजाङै फालिलांबाय थानो हागोन। जोंनि फरायसाफोरनि थाखाय जों बेनि नलेजखौ जों होबाय थानो हागोन होनना जों आसा खालामो। बर' हारिनि गेजेरावहाय सोमोन्दोआ माबायदि? सुबुं थुनलाइ गैयाबाथ' बर' हारिया थांना थानो हानाय नङा। जोंनि बे फोथायनाय, फेइथ एन्ड बिलिफ फोथायनाय, जोंनि सिबिनाय, बाथौ सिबिनाय, सिजौ दंफां गायनाय, बेनिफ्राय जोंनि न'खर सोलिनाय, जोंनि बोसोन, जोंनि भाव, जोंनि मावनाय दांनाय, आइजें आइला हेबनाय, बिसोर गासिबो बर' हारिनि मावनाय जिउ सोलिथाय बेजों सोमोन्दो गोनां। फालिनाय बेजों जोंनि बाथ्रा भाव बेजों सोमोन्दो गोनां। दानाय लुनाय, मावनाय दांनाय, हेबले हेबला खामानि मावनाय, फोलानाव थांनाय, नाहायाव थांनाय, मैहुराव थांनाय, बेनिफ्राय आइजें आइला हेबनाय, दानाय, हि दानाय, इन्दि हि लुनाय, एम्फौ फिसिनाय, बेफोर गासिबो माने जोंनि सुबुं थुनलाइजों माने सोमोन्दो। बेखायनो बेयो जोंनि आंगो
थारमाने सुबुं थुनलाइया लिरनाय महराव ओंखारहैदों गिबि सुबुं थुनलाइ दंमोन बे सुबुं थुनलाइया खुगा बोहैबोदोंमोन नाथाय बे लिरनाय महर मोनदोंमोन बेयो गोदो लिरनाय महर गैयामोन बेयो अरेलिमोन माने भार्बेल आर्ट होनना बुङोमोन अरेलि ट्रान्समिटेड माने भार्बेल आर्ट बेखायनो आर.एम. दर्शन सासे स्कलार पण्डिता बुंदों सुबुं थुनलाइखौबो बिथाङा मोनब्रै बाहागोआव रानदों बिथाङा मोनसे सुबुं थुनलाइ ओमफ्राय अरेल लिटारेचार एबा भार्बेल आर्ट नैथियाव जाबाय फक लाइफ मा होनना बुङो बियो फिजिकेल फक लाइफ नङाबा मेटेरियेल कालचार बेसादारि हारिमु आरो थामथियाव जाबाय मा ससियेल फक कास्टम जोंनि आसार खान्थि नियम खान्थि बेफोरखौ लानानै बिथाङा माने मोनसे बुंदों आरो लास्ट मोनसेया जाबाय मा पारफरमेन्स अफ आर्ट जों जायखौ मावफुंनानै दिन्थियो मावफुंनानै दिन्थिनाय लोगोसे बिदि एगजिबिसन जायो अब्ला जोंनि बे माखासे बुस्थुफोरा बेरखांनो चान्स मोनो आरो दिनै बुहुमाव हमना ला माखासे गोरों गोरा मानसिफोरा बिथांमोनखौ बयबो मिथियो दा जोंनि गामि ओनसोलाव गोलैना थानाय जोंनि गामि ओनसोलाव गोलैना थानाय माखासे जोंनि आइटेम जोंनि माबाफोर फिसा फिला खामानिफोरखौथ' मिथिया जोंनि आइजें आला हमना ला खासेंख' माबाया खाम जेनेबा सोलाबनानै जाग्रा खासेंख' बेखौ दानि गथ'फोरा बावगारलांबाय दिनै आं होदों थालिरनि दनायाव जेनेबा जोंनि फिथाइ सामथाइ जानाय फिथा अनासि एन्थाब बायदि बावनायखौ जों होदों आलासिफोरनो होदों आरो बे दनानि बनायनाय गिलास बेयावनो जों साहा लोंदों दा बेफोर दानि गथ'फोरा रोंथारलिया बेखायनो बेफोरखौ जोंनि मोनसे फक मानसिफोरनि मोनसे स्किल रोंगौथि बेफोरखौ जोङो बेरखांहोनो जों दिनैनि हाबाफारि लानाय आसा खालामो इयुनाव जों बेफोरखौ गुवारनिफ्राय गुवार खालामनो हागोन होननानै गोजोन्थों दायो आलासिखौ लालायदों महरै साफायनानै उननि पलेन थानाय उननि जोलैनि थाखाय दिहुनलांनाय जायो बेखौ आं माने लुबैयो बेखौ आं खालामो जेब्ला जोंनि कालसारा जोबनायनि लोगो लोगो बेफोरदि बर'नि कालसार नुगोना नङा बेखौ रावबो मिथिनो हानाय नङा जेरैबायदि गोदो जों मानेखि पाट मुगा सि फालांगिनि थाखाय जों बायना फैनानै दा पाट मुगायाथ' गुबुननिसो जालांबाय गुबुननि माबा जातीय प्रसाद जाहैबाय बेबायदिहै जोंनि कालसारफ्रा थांनानै गुबुननि जाहैगोन सिगाङाव बर'नि कालसार मोनसे धुलाइ दङमोन बे धुलाइ हारिमु आथिखालाव बे बर'निफ्राय थांनानै मा जाबाय मोनसे बर'नि कालसार जाहैबाय दिनैनिफ्राय 60 इयार्ससो सिगाङाव आसाम मनोरन्जन शास्त्रीया बे बर'नि कालसार होननानै लिरनानै रोखा रोखा लिरनानै गालांदों दा जों बर'फोरा जायनिफ्राय बे कालसारखौनो बाद बायदिनिफ्राय बर'नि होननानै जों दाबि खालामनो हाया बर'नि माने कालसार बे एस'सियेसन बिथांमोना दिन्थिदों दा असमिया मिथि गालांबाय बेबायदि जोंनि गोबां मोनसे हारिमु बेबायदि गोमालांगोन आरो गुबुनाव लांगोन दा मोहोनाया एक्सुवेलि बर' कालसार बै बर' कालसारखौ बिसोर लांनानै बिसोर बुंनो सानो गोबाङा बेबायदि लिरदों बिथांमोननि मोनसे साफा खालामनाया बियो जे बर'नि कालसार दा बेनि गेजेराव परमानन्द राजबंशीया बर'फोरखौ साफा खालामनायाव दङ आं नुनो मोननाय जादों गिबि खेबनि थाखाय टंला जौमा फरायसालिनि जा बर' बिफान बुहुम सुबुं थुनलाइ सानखौ दिनै गिबि खेबनि थाखाय आरो बेवहाय नोंथाङा सासे गाहाय आलासि महरै बाहागो लादों दा बे समावहाय माने बुहुम सुबुं थुनलाइ साना मा आरो बिनि गोनांथिया जोंनि सिगाङाव मोनसे मेथाइ खनफैनांगौ लोगोसे जोंनि फरायसालि नोंथांमोना थांथ'नो नाङा जों मोनसे ग्रुप फट'लानि बेनिखायनो साफ्रोम फरायसालि नोंथांमोनखौ जोंनि बे हल सिङाव लिंहरनाय जादों जोंनि फरायसालि नोंथांमोना जोंनि हल सिङाव हाबफैफैनांगौ थांथ'नो नाङा बयबो सिगांनिफ्राय जों बर'फोरखौ मोनसे लानि दा सुबुं थुनलाइनि गेजेरजों बर' हारिनि जे सुबुं थुनलाइ बियो बुहुमाव माबायदि गोसारनायाव गोहोम गोलैदों दा हयथ' बर' सुबुं थुनलाइनि सोमोन्दै जों बांसिन लिरगिरिया लिरनायखौ बारा नुवाखै बिनो साफिसियेन्ट नङा बेफोरखौ जेब्ला जों इंराजियाव ट्रान्सलाइगोन
जोंना जोंनि बे इंलिसाव दानखौ थाखाय इंराजि दानफ्राय दासो बेफोरखौ बुहुमनि मानसिफ्रा इंराजि रावजों फरायगोन बेबायदि हाबाखौ जे बर'नि जातीय सुबुं थुनलाइ दङ बेफोरखौ मुलुगाव गोसारनो थाखाय जोंनि लिरगिरिफ्रा एबा जोंनि आफादफ्रा बारा साननायखौ नुवाखै नाथाय बेफोरखौ साननांगोन जे बर'आबो मोनसे मुलुगाव गिदिर माहारि बिसोरनाबो मोनसे रिच कालचार दङ धेर सुबुं थुनलाइ दङ बेफोरजों जों मानसिफोरखौ मिथिहोनो हागोन दा बेफोरखौ जों आथिखालनि जायफोर माने मावथि माने साग्रिद सुबुं बिथांमोना मावनायखौ खालामनायखौ आं नुदों सासे थुनलाइगिरि सासे लिरगिरि सासे आजिरा मोननाय फोरोंगिरि हिसाबै नोंथांनि गोहोम बा बिहोमाया गोबां दं हिसाबै थुनलाइयाव गोबांखिनि गोहोम खोख्लैदों नोंथाङाबो हिसाबै जेनेबा सुबुं जिथु थुनलाइ बे सुबुं थुनलाइया बर' हारिनि मोनसे एंगारहायै थुनलाइ होनना बुंजागोन जायनि थाखाय बेखौ लानानै थुनलाइया धोनि जाबोदों दायो मा बुंगोन सार दा बेफोर नंगौ जे जोंनि सुबुं थुनलाइ थाया माने जोंनि स्टेन्डार्ड थुनलाइयावबो माने जावजना फैनो हागोन बेबायदि नङा जे सुबुं कालसारनिफ्राय जों थुनलाइनि नांगौ थाखोबा रावखौबो जों मोननो हायो रावनि गहेनाखौबो जों मोननो हायो सुबुं थुनलाइया हानाय बिबां बेफोरखौ मिथिनो हायो बेबायदिनो सुबुं थुनलाइया आथिखालनि जाय जों मडार्न लिटारेचार होनो मडार्न लिटारेचार खालामनायावबो सुबुं थुनलाइया एबा सुबुं कालसारा जोबोद मदद खालामो दा बेनि थाखाय आंबो एसे बिनि सोमोन्दै सानदों आरो सुबुं हारिमुनि रिथिखाय होननानै आं गांसे बिजाबबो लिरदों बेयाव जे आं जेसेबांखिनिखौ बुथुमनो हादों गामि गामि थांनानै सुबुंनि खोनासंनानै सुबुं हारिमु आरो लोगोसे सुबुं थुनलाइ बेफोरखौ आं बुथुमनो नाजादों दा बेबायदिखौथ' बयबो नाजायो आं स्पेसियेलि टंला कलेजनि बर' बिजोंनि बिथांमोनखौ आं